खुलुमबाय। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव गोदान रादाब लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो रादाबफोरा जाबाय। गिबि रादाबाव दङ उरां जाहाजनि जाब्रबथायाव जिउ गोमानांनाय CDS गोलावै चिफ अफ डिफेन्स स्टाफ मानगोनां बिपिन रावतनि उनाव उननि CDSखौ सोरखौ फसंना दोनब्ला गाहाम जागोन होनना गोबां गोलाव सम सावरायबाय थानाय जादोंमोन आरो जोबथारनायाव आजिरा मोननाय लेफ्टेनेन्ट जेनेरेल मानगोनां अनिल चौहान बिथांखौ भारतनि गोदान CDS गोलावै चिफ अफ डिफेन्स स्टाफ हिसाबै थिसननो गनायथि होबाय होना निउज 18 आसाम रादाबाव फोरमायदों। नैथि रादाबाव दं भारतनि हादरगिरि मानगोनां श्रीमती द्रौपदी मुर्मु बिथांजोआ फैगौ 2 अक्ट'बराव आसामाव फैगोन आरो गिबियै धुबरी जिल्लायाव फैग्रोगोन होनना धुबरी दावबायनाय समाव आसामनि सावस्रि मन्त्रि मानगोनां केशव महन्त बिथाङा फोरमायदों होनना निउज 18 आसामनि रादाबाव फोरमायदों। रादाबाव फोरमायनाय बादिब्ला मानगोनां भारतनि हादरगिरि श्रीमती द्रौपदी मुर्मुआ धुबरी जिल्लानि गोदानै लुफुंजानाय धुबरी मेडिकेल कलेजखौ बेखेवना होफैगोन होनना रादाबनि गेजेरजों मिथिनो मोन्दों। थामथि रादाबाव दं आसामनि मुंदांखा बक्सिं गेलेगिरि लाभलिना बरग'हाया ट्रेनिंनि समाव गेंटकआव गोब्राब आघात मोननानै दं होनना निउज 8 नर्थ इस्ट रादाबाव फोसावदों। मख'नो गोनांदि बिथांखौ डक्टरा माखासे सम जिरन लाथ'नो थिनदों होनना रादाबाव फोरमायदों। बिथाङा नेशनेल गेम्सआव बाहागो लाथ'नो हानाय नंला होनना रादाबनि गेजेरजों मिथिनो मोन्दों। ब्रैथि रादाबाव दं मैया बुधबारखालि गुवाहाटी रेलवे स्टेशनाव गांसे बेग आरो गंसे सुइटकेसनिफ्राय पुलिसआ 20 लाख रां बोखांनो हादों होनना निउज 8 नर्थ इस्ट रादाबाव फोरमायदों। मख'जाथावदि बे आयेन बेरेखा खामानिजों लोब्बा थानाय सासे सुबुंखौ पुलिसआ खानो हादों होनना रादाबाव फोरमायदों। पुलिसजों खाजानाय सुबुंनि मुंखौ उत्तर प्रदेशनि रबिन कुमार होनना रादाबनिफ्राय मिथिनो मोन्दों। दा दुथां रबिन कुमारनियाव पुलिसआ सोंथि सोंगासिनो दं होनना रादाबाव फोरमायदों। बाथि रादाबाव दं मैया बुधबारखालि एन्टि कारापसन हान्जाया आसामनि हाइलाकान्दि आरो करिमगन्ज जिल्लानि हानि रेजिस्टार खालामग्रा अफिसाव सासे सरकारि अफिसारखौ घुस लाबाय थानाय समावनो हमनो मोन्दों होननानै निउज 8 नर्थ इस्ट रादाबाव फोसावदों। मख'जाथावदि पुलिसजों हमजानाय सुबुंनि मुङा फाथ'वारि उत्पल कुमार नाथ होनना रादाबाव फोरमायदों। फुंबिलिनि मोननैसो रादाबफोरा दा बेखिनिल'मोन। सोरबाफोर आंनि चेनेलखौ दिनैसो गोदानै नायसनदोंब्ला अन्नानै साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनआबो थुनानै हो जाहाथे आं गोदान निउज आपडेट लानानै फैयोब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। गाबोननि फुंबिलिनि रादाबाव नोंथांमोनखौ गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि जै।